आबोनो माबाफोर नांगौमोन नामा? कब से बोल रही थी मैं आप सभी को कॉपी लाने के लिए, अभी तक किसी ने कॉपी नहीं लाया। आप मुझे बताओ, यहाँ पे सिर्फ बैठने के लिए है या फिर कॉपी भी मिलता है? मा बुंखोलै आब' मा रावआव बुंखोथाय बुजिलायलाङासैलां। खिजानि आब'आ जोंनि रेस्टुरेन्टाव मा दं होननानै सोंदों खोमालै, बुजिलायलाङासै आं। आब' जोंनि दखानाव नोङो चाउमिन, बार्गार, पिज्जा, एग रल, राइस, फ्राइ, बिरियानि, ओंखाम, ना, बेदर, दालि, ना, बाथोन, नाफाम, दाउदै गासिबो मोनजोबगोनलै, सोब मिलेगा दीदी। मुझे कब से दीदी दीदी बुला रहा है तुम? तू खुद को बहुत छोटा समझ रहा है। आब'आ बिदिबा मोनथाम आइटेम बिहरबाय आंनाव, लानानै फैनोसै आं जेखिजाया। ओइ एग्जामावथ' पास जाबायहाय, दाना एडमिसनासो जालायलायसिगोन, माहाय लानो माहाय मानो। औ आंबो बेखौ साननानैथ' गिगासिनो, जेराव लानो सानदों बाव मोनाबा बिराद दुखु मोनगोन ना। औहाय मा खालामबावनांगौथाय। दीदी दानो लाबोनोसै आङो दै आब' दै। आया खुगायाबो बफ्लांलायबाय, आब'सो होनफ्लांलायबाय दै। माबोरै लानानै फैनोसै आं। ओमफ्राय नों माहाय लामारगोन? साइन्सआव ना आर्ट्सआव ना कमार्सआव माहाय लानो सानदों? नोंनाथ' पार्सेन्टेजआबो मोजांखाना। फाग्लि अबे पार्सेन्टेजआलाय मोजां जालायखोसै? नङाबा नोंहाथ' मालाय जेराव एडमिसन लानो बावनो मोनजोबखागोन ना, आंहासो बिराद दिगदार जागोन। फाग्लिलाय मानो दिगदार जानांगौ, रावबो दिगदार जानाय नङाथ'। ओइ गावदां, नोंसिनिखिबो ब्लेकमेननि सोमोन्दै दावराव जादों नामा? जादों जानायाथ', निउसावबो नुदों माथो ब्लेकमेननि बादै। माबा गोसोम ड्रेस गाननानै फैयो होनलाय। फाग्लि आं नुखांनायखाय मिन्थिनो, गोसोम ड्रेस गानो ना गोथां ड्रेस गानो ना मा गानो। वेटर कब से वेट कर रही हूँ मैं, कब लाएगा? हसिखौ होबाय थाबाय फाग्लिया। बिसोरबो दाबो होफैया फाग्ला माखाया, दहाय जोंजोंनो समान जिरायनाय नङाथो बियो। फाग्लि वेटारा बुजियाखैना, दहाय खोनायासै नोङो माबायदि बुंगासिनोमोन। अरे बेवकूफ, ये तुमने क्या लाके दिया मुझे? मैंने तो सिर्फ कॉफी मांगा था, तुमने मुझे खाना लाके दिया। तू बेवकूफ है क्या? मा जालायखोलै आब', थांगासिनो दं र'। जल्दी आओ तुम यहाँ पे मेरे सामने। मैंने कॉफी मांगा था बेवकूफ, खाना लाके दिया मुझे। आंखौ मानो खाना होनखोलै नोंलाय, आं खाना नङाब्रा। आङो नुजोबो, नोंखौबो नुदों आङो, थैबायलै आंखौ खानासो सानबाय। अब क्यों रो रहा है तुम? अरे मा र' होनलायखोब्रा नोंलाय, थांनोसैमोनलै आङो। अरे बेवकूफ, तुम्हारे अलावा और कोई नहीं है इस रेस्टोरेंट में? मा बुंबाय थागोनलै बे खानाय खान्दा आब'आलाय, डिउटियावबो रावबो फैयाखै, मेनेजार साराबो अबाय थांखोब्रा। रोना बंद करो और ये सब लेके जाओ। फाग्लासोहाय बेबो, कफि बिनायाव माबा ओंखामसो होफैलाबायबाय, जाम्बा ना जाने सियान ना जाने। ओ भाई फाग्ला जाहैबाय। तुझे हिंदी बोलना आता है? न'लै न'। ओह, इसलिए तो ये सब गड़बड़ हो गया है। आज मुझे कुछ भी नहीं चाहिए, मैं जा रही हूँ। थैबाय, सासे कास्टमार लस जाबायलै। फाग्लि जाबा थांनांसिगोनहाय। औ थाङाबा माथो खालामबावनो बावलाय। अबाव एडमिसन लानाय जायो एसे इनफर्म खालामदो आंनोबो दे। हारि फाग्लि, नोंनो खालामाबा सोरनोथो खालामनांगौ जाखो? थ' थांसै होमबालाय। जेबो रोङि खाफालखौ बे टेबिलावनो थेकसै थै ओंखारहोनोसैलां, दाखुरा हावरिया खाफालखौ, सुनि खाफालखौ। आइदै हा साबायसो साला। सायोलै, मस्थ' सायो, टेबिलाव सौग्रावबाय थाबाथाय खर'आ सायोलै। है मा दोरखार गोग्लैदोंब्रा, आं आंनि खर'खौ नस्थ' खालामनानै लानोलाय एफा हेन्डसामखौलाय। है बादे बेफोरखौ सानबाय थालां, दसे उन्दुनोसैलां टेबिलावनो। उन्दुनानै दाहायसो सिखारगोनलां।